गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबि रानि ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। BTRनि कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरि आरो स्टेटफुल फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनायनि एपइन्टमेन्ट लेटार गथायदों। क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव समग्र शिक्षानि सिङाव थानाय BTRनि LP आरो UPनि गासै 2112 कन्ट्रेक्चुएल आरो स्टेटफुल फोरोंगिरिफोरनो रेगुलार साख्रिनि एपइन्टमेन्ट गथायदों। 2112नि मादाव सा 1734 LPनि आरो 378 UPनि फोरोंगिरिफोर। BTRनि मोनबा जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो अदालगुरिनि फोरोंगिरिफोरनो रेगुलारनि एपइन्टमेन्ट लेटारखौ रानदों आरो गोजौ फरायसालिनि 1468 लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि मासियावबो थाबैनो थिसननाय जागोन होननानै रादाय होदों प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो LP आरो UPनि थाखाय फ्राय 600 मासिनि थाखाय आसाम सोरखारनिफ्राय SIU बिदों होननानै फोरमायथिबावदों प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि फोरोंगिरिफोरनो रेगुलारनि एपइन्टमेन्ट राननाय हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे BTC आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर', MLA लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी, EM निलुत सोरगियारि आरो माखासे दैदेनगिरिफ्राबो बेयाव बाहागो लादोंमोन। गासै 2112 फोरोंगिरिफोरनो रेगुलारनि एपइन्टमेन्ट होनायनि मादाव क'क्राझार जिल्लायाव सा 753नो गथायदों, चिरां जिल्लानिफ्राय सा 301, बाक्सानिफ्राय सा 509 आरो अदालगुरि जिल्लानिफ्राय सा 549नो रेगुलारनि एपइन्टमेन्टखौ गथायदों। दुर्गा फुजानि समावनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय धोनगुरि गामियाव गिख्रंथाव जाथाय। मैदेरनि गाग्लोबनायजों 11 दाननि सासे उन्दै बर' गथ'सानि जिउ खहा। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव पुलिस थानानि सिङाव धोनगुरि गामियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। रायमना माहारियारि पार्कनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय धोनगुरि गामियाव फैनानै सिलिंखार खालामफैदों। न' बां सिलिंखार खालामनायजों लोगोसे रिंखां बसुमतारीनि 11 दाननि फिसाज्ला महादेब बसुमतारीखौ आथिंजों गानानै बुथारलांदों हाग्रानि मैदेरा। ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिदों दि धोनगुरि गामिनि रायजो राजाफ्रा दिनैसिमबो जौगानायनि मोखां नुवाखै। जाय न'खौ मैदेरा गाफायनानै सोरलां बोरलां सिलिंखार खालामलांदों बे न'आबो सोरखारनिफ्राय न' मोननाय नङा, अदेबानि बिथांमोना सोरखारनि फारसेनिफ्राय न' लामा सामा जेबो मोनाखै होननानै फोरमायथिदों। लामा सामा गैयिनि थाखायनो हाग्रा बिफाननि आरो पुलिसनिया फैनायाव गोलाव लामा आथिंजों हान्थिनानै फैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जाथाय जानायनि सोमोन्दै फोरमायथिनाय बायदिब्ला महादेब बसुमतारी, जाय 11 दाननि उन्दै गथ'साया मैदेरजों बुथारजादों, बिथांनि बिफाया नखरखौ फसंनो थाखाय गुबुन रायजो अरुणाचल प्रदेशआव कम्पानियाव खामानि मावो। जाथाय जानाय सानखालि बिमाजों लोगोसे फिसाफोराल' दंमोन। उन्दुफुबाय थानाय समावनो हाग्रानिफ्राय फैनानै मैदेरा उदखार खालामफैदों। बे समाव उन्दै गथ'साखौ बिमाया रैखा खालामस्लाबनो हायाखै आरो गावसोर खुनुरुखुमै जिउ रैखा खालामनो हादों होननानै फोरमायथिदों। एसियानि धोनि सुबुंफोरनि मादाव सासे फालांगिरि रतन टाटाया अरायनि थाखाय जोबथा हां लाबाय। फालांगिरि रतन टाटा, जाय फालांगियाव जाफुंसारनायजों लोगोसे गोबां दानिबोमोन, जायनि थाखाय बिथांखौ धोनि गरिब गासैबो सुबुंफोरानो मान होयोमोन। बिथाङा फालांगियाव ओरैबायदि जाफुंसारनो हादोंमोन दि गिबियाव टाटा सल्ट, अदेबानि संख्रिनिफ्राय लानानै स्टिल बा लहा-लहि, बेनि उनाव सफ्टवेयर, टाटा कम्पानिनि गारिफोर, एभिएशन इन्डास्ट्रि आरो गुबुन गुबुन फिल्डआव खामानि मावदोंमोन आरो जाफुंसारनायखौ मोननो हादोंमोन। टाटा ग्रुपनि गुबै टाटा सन्सनि मासिगिरि जानानै 20 बोसोरनि बांसिन सामलायदोंमोन टाटा रतना, जेराव टाटा कम्पानिखौ $5 बिलियन निफ्राय $100 बिलियन खालामनो हानायजों लोगोसे गुबुन गुबुन हादर फ्राय 100 हादरफोराव टाटा कम्पानिनि फालांगिखौ गोसारहोदोंमोन। लोगोसे भारतनि रांखान्थिखौ दानायावबो गोबां बिहोमा दं रतन टाटानिया। नाथाय बैसोजों लोगोसे फैनाय माखासे जेंनाफोर आरो ब्लाड प्रेसारनि थाखाय बिथाङा थांनाय 7 अक्ट'बराव मुम्बाइनि ब्रिच केन्डी हस्पिटालाव ICU थिसनथाय लादोंमोन, नाथाय बिथाङा दा जोबथा हां लाबाय। बम्बेआव 1937 मायथाइनि 28 डिसेम्बराव जोनोम जादोंमोन बिथाङा। दा 86 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय बिथाङा। सासे गोख्रों आरो जाफुंसार फालांगि जानायनि सिगां रतन टाटाया ट्रेन पाइलटबोमोन। बिथांनि जिउ गोमानायखौ लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायथिदों आरो बिथाङा थांनानै थानाय समाव फालांगि बिथिङाव गोबां जाफुंसार जानो हानायजों लोगोसे भारतनि रांखान्थिखौ दानायाव बिथाङा गोबां बिहोमा होनायखौ लानानै बिथांनिसिम बाख्नायदों भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो।
दुर्गा फुजानि जेरैथिंबो रंगिना संगिना मण्डप दुर्गा फुजानि मण्डपखौ सोर बांसिन साजायनो हायो बा सोर आलदासिनै साजायनो हायो बेनि थाखाय बादि नांलायनायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं सुबुंफोराबो रंगिना संगिना देलायनानै गोदान गोदान गाननाय जोमनाय गाननानै दुर्गा फुजायाव होंगो दोंगो बेरायनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि बिजनियाव थानाय शिव शंकर कल'नियावबो पेरिसनि डिज्नीलेन्ड बानायनाय जादों। बेनि सिगां खुंफुं आफादा शिव मुर्ति बानायनाय जादोंमोन आरो बेनि सिगांबो बुर्ज खलिफा बानायदोंमोन। जाय बुर्ज खलिफाया बयनिफ्रायबो अनसायनायखौ मोननो हादोंमोन आरो देग्लाय पेरिसनि डिज्नीलेन्ड बानायनाय जादों। बेयाव उन्दै गथ'साफ्रा रंजानाय मोननो हागोन आरो मोनानि समाव जि जोंखोल माखोल जोंनायलाय बेखौ नायनानै सुबुंफोरा गोजोननाय मोनगोन होननानै फोरमायथिदों खुंफुं आफादनिफ्राय। डिज्नीलेन्डखौ बानायनायाव गासै 12 लाख रां खरसा जादों होननानैबो मिथिहोदों खुंफुं आफादनिफ्राय। गुवाहाटी पान्डुनि निउ कल'नियाव चाइनानि मोनसे लुक्जारि हटेलबो बानायनाय जादों। गोबां लाइटजों साजायफबनाय रंगिना संगिना फुजानि मण्डपखौ नायनो थाखाय सुबुंफोरा होंगो दोंगो जाहैदों। बेबायदिनो भारतनि दाब दाब जायगायावनो दुर्गा फुजाखौ जोंगा मागायै खुंफुंदों। भारतनि अनगायैबो गुबुन गुबुन हादरफोरावबो दुर्गा फुजाखौ खुंनायखौ नुनो मोननाय जादों। फैगौ 13 अक्ट'बराव ड्राइ डे फोसावदों। 13 अक्ट'बर अदेबानि फैगौ रबिबाराव विजया दशमी जानायजों लोगोसे श्रीमन्त शंकरदेवनि जोनोम सान, बेनिखायनो बेजों लोब्बा लाखिनानै ड्राइ डे फोसावदों। दरं, अदालगुरि आरो नलबारि बेफोर जिल्लाफोराव जिल्लानि डिसिआ ड्राइ डे फोसावदों। अदेबानि गासैबो जौ गलाफोरानो बन्द थागोन। 13 अक्ट'बर अदेबानि रबिबार सानखालि जौनि गलाफोरा सोरबा आइन बेरेखायै बेखेवोबा बेफोरनि हेंथा गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो डिसिआ फोसावदों आरो 13 अक्ट'बरखौ ड्राइ डे हिसाबै जाहाथे फालियो बेनि थाखायबो खावलायदों डिसिआ। बिटिसिआव साख्रि ओंखारदों। गुबुन गुबुन बिफानाव गासै 263 पस्टनि थाखाय फोसावथाय होदों। बिटिसिनि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ साख्रिनि थाखाय हांख्रायहरदों। 263 पस्टनि मादाव वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टआव सुपारभाइजाराव खालि आइजोफोरनि थाखाय गासै 43 पस्ट दङ। रोंगौथिया ग्रेजुवेट जानाय जानो नांगोन। हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टआव डेमनस्ट्रेटराव गासै 18 पस्ट दङ। रोंगौथिया हायार सेकेन्डारि पास जानायजों लोगोसे टेक्सटाइल टेक्न'लजियाव 2 बोसोरनि सार्टिफिकेट थानाय जानो नांगोन। हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टआव टेकनिशियानाव 20 पस्टनि थाखाय फोसावथाय होदों। सोलोंथाया हायार सेकेन्डारि पास जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट रिकगनाइज्ड इनस्टिट्युटनिफ्राय मेडिकेल लेबरेटरियाव डिप्ल'मा बा सार्टिफिकेट मोननाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो फार्मासिस्टआव 17 पस्ट, स्टाफ नार्सिंआव 90 पस्ट, एएनएमआव 27 पस्ट आरो गुबुन गुबुन पस्टआव गासै 263 पस्टनि थाखाय फोसावथाय होदों बिटिसिनिफ्राय। बैसोआ 18 निफ्राय 1 जानुवारि 2024 आव 38 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन। नाथाय एससि एसटिनिया सोरखारनि होखानाय नेम बायदियै रेहाय मोननो हागोन। एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 28 अक्ट'बर 2024। दा मेम्बार सेक्रेटारि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड बिटिसि क'क्राझार स्टेशन रड पिन नम्बर 783370 बे थंआव एप्लिकेशनखौ जमा हैनो नांगोन। एप्लिकेशनजों लोगोसे माखासे गोनां फोरमान बिलाइफोरखौबो नोंथांमोनहा जमा होनो नांगोन। बेखौ नोंथांमोनहा मबाइलनि स्क्रिनाव नायनानैबो लानो हागोन। निउ दिल्लीनि अरुण जेटली स्टेडियामाव जानाय नैथि T20I क्रिकेट गेलेनायाव भारतनि हान्जाया बांलादेशनिखौ फेजेननो हादों। 86 राननि फारागथिजों फेजेननो हादों भारतनि हान्जाया, जेराव भारतनिया 221 रान बानायदोंमोन आरो बांलादेशनिया 135 रान बानायदोंमोन। नीतीश कुमार रेड्डीआ गाव हारसिङैनो 74 रान बानायनानै भारतनि हान्जाखौ 221 रान बानायनायाव मदद होदों आरो बेबायदिनो भारतनि हान्जानि गोख्रों गेलेनायजों भारतनि हान्जाया बांलादेशनिखौ फेजेननो हादों। ओजोंहाय दुबाइआव जानाय वमेन्स T20आवबो भारतनि हान्जाया देरहासार जानो हादों। इन्डिया आरो श्रीलंकानि गेजेराव क्रिकेट गेलेनाया जादोंमोन, जेराव 82 रान फारागथिजों भारतनि आइजोफोरनि हान्जाया देरहासार जानो हादों। भारतनि हान्जाया गासै 172 रान बानायदोंमोन, जेराव श्रीलंकानिया खालि 90 रानल' बानायनो हादों। भारतनि आशा जबाना, हरमनप्रीत कौर, अरुंधति रेड्डी, स्मृति मंधाना बिथांमोननि गोख्रों गेलेनायजों भारतनि हान्जाया बे वमेन्स T20 क्रिकेट गेलेनायावबो श्रीलंकानिखौ फेजेननानै देरहासार जानो हादों। फुजानि अफारनि थाखाय जाय बिथांमोनहा नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि अफार लानानै फैदों। फुजानि थाखाय फोसावनाय अफारफोरा जाहैबाय साफ्रोमबो मटरसाइकेल बा स्कुटि बायग्राफोरा बेसेन नाङालासे 5,999 रांनि स्मार्ट वाच अदेबानि आखाइनि घड़ी मोननो हागोन।
लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ बे श'रुमाव आरो गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौबो मोननो हागोन नोंथाङा। 6,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'आव लांनो हागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 7002601255 नङाबा 8638250343 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।